एकर्डनि मुङाव दिनै एनडिबिआबो खारग'वालाबा इलेक्शननि सोमोन्दै नोङो पेव बुंगोन नै सनितपुर राङापारा बिश्वनाथ सारियालि गहपुर धेमाजि जामुगुरि बेफोराव गोबां बर' स्कुलफ्रा दानजाबाय इलेक्शननि मुङै आमुगनो होनांगौ बिजेपिनो होनांगौ जयन्त बिथांनो होनांगौ होनना बुंनो हायो नाथाय रायजोनि प्रब्लेमखौ प्रेसमेन्ट होनानै मानो बुंनो हाया दिनै जोङो रायजोनो बुंनांगौ गोबां खोथा दङ थाखायनो जोङो गामि थांनानै जों काउन्सिलिं जों खालामदों आरो बेखौनो जों खोन्थादों जे प्रमद बर' सार आरो इउजि सार बिथांमोना फिन दुलाराय बर' रायजो राजाखौ फिन खैफोदाव खोख्लैदों बे खैफोदाव खोख्लैनायनि फोरमानफोरखौ जों नागिरै होसो रायजोनो जों फोरमायनांगोन नङा होमबा बबेयाव दोनखुमानो बे फोरमानफोरखौ बबेयाव दोनखुमानो आसामाव दोनखुमानो ना दिल्लीयाव दोनखुमानो जेराव दोङो बेयावनो जोङो थांनानैबाबो बे फोरमानफोरखौ जों रायजोनो दिन्थिफैगोन बेखौनो जोङो दिनै प्रमद बर' बिथांनि केन्डिडेटखौ देरहाहोनाय माने आसाम सरकारा बिटिसिखौ फिन आरो गाग्लोबनो खाबु मोननाय माने प्रमद बर' बिथाङानो दुरबल नोङो ओरै थांगोन ओरै फै होनबा ओरै फैगोन आमुक हानजानो बायारि थिखादारनो 10 कोटि स्किम होनांगोन बा होनांगोन नोङो आमुक एनजिअनो नोङो 15 कोटि स्किम होनांगोन बा होनांगोन दा बेबायदिनो माने जयन्त बसुमतारी सार बिथाङा मानसि हिसाबै गाज्रि नङाब्लाबो प्रमद बर' बिथांनो दैदेनजानाय केन्डिडेट जागोनखायनो बिथाङा बै बाहेरनि कन्ट्रेक्टारफोर बिजनेसमेन बाहेरनि अफिसारफोरजोंनो दैदेनजानाय केन्डिडेट बेबो सासे जागोन बेनिखायनो जोंनो नाङा जों स्ट्रं सासे जेरै बिश्वजित दैमारि सार बिथाङा बुंलांखाबाय जे खाम्फा बरगयारी बिथाङा गोरों मानसि लेखा गोरों मानसि आरो गोबां माने स्ट्रं केन्डिडेट होनना बिथाङा बाख्नायखाबाय अब्लालाय माथो दंबावो बेनो आरो जोंनि रायजोनो फोरमायनाया सायख'थिनि समावनो इउपिपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा अरुण'दयनि फर्म रानगासिनो अरुण'दयनि फर्मखौथ' आङो दाखालि बुंखाबाय अरुण'दयाव मोनब्रै क्राइटेरिया दङ बिसोरो फार्स्ट पेजखौल'सो होदों सेकेन्ड पेजखौ मानो होआखै आरो बिसोर राननाय फर्मानो दुप्लिकेट आं गले बुंदों अरुण'दयखौ मोनगोन हा आदै अरुण'दयखौ मोनग्रा मानसिफ्रा ओरैबायदियासो मोनो जायहा हौवा गारजाबाय बेसो मोनगोन जारा हिन्जाव आरो हौवा आलादा जाबाय बेसो मोनगोन आरो जायहा हाबा जायाखै बेसो मोनगोन आरो जायहा बिकलंग आथें आखाइ खोमा मेगन गैजायै दुरबल अबस्था बिसोरसो मोनगोन होनना लिरनायानो दङ आरो सोरबा रायजोआ ओरैनो बिना कारनाव जुदि फैसा लादोंबा बियो क्राइम जागोन आरो आंखौ आयेननि दन्दनीय होननानै साजा हो होननाय लिरनाय दंखायो अब्ला रायजोखौ खैफोदाव खोख्लैनाय जायाखै होनबा खोख्लैनाय जादों प्रमद बर'नि सरकार सालायनायखौथ' मा बुंबावनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जायफ्रा दिनै माबाबाय थादों दिनै प्रमद बर' सार बिथाङा दुलाराय बर' फरायसाखौसो दिनै हाबोदों गावथ' हाब्लानो नङा होमबा गावथ' रायजोनि सिगाङाव हाबनोनो हाला नों मा होननानै हाबबावनो नोङो एकर्डनि नामाव नोङो रन्जन दैमारियाबो गलाब्ला एकर्डनि मुङाव नोङो सिमायाबो बारेबा एकर्डनि मुङाव नोङो स्कुल कलेजाबो जालाब्ला एकर्डनि मुङै नोङो कच फेक्ट'रियाबो जालाबा एकर्डनि मुङाव दिनै एनडिबिआबो खारग'वालाबा एकर्डनि मुङाव नोङो फैसायाबो फैलाबा एकर्डनि मुङाव नोङो स्कुल कलेजाबो सरकारि जालाबा रायजो नों मा बुंबावनो दिनै आं बुंगोन एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्शननि मुङै प्रेस मिट होनानै जे आमुक बिजेपिनि केन्डिडेट नलबारिनि माबानो दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंनो हायो नाथाय बर' केन्डिडेट होनांगौ होनना बुंनो हाया आरो बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों गावसोर थानायावनो स्कुल बेसेबांबा नै सनितपुर बिश्वनाथ निखलालाय मानि स्कुल दानजाबाय मिथिदो बेखौ मानो दिनै रायजोनो फोरमायना होआखै नै सनितपुर राङापारा बिश्वनाथ सारियालि गहपुर धेमाजि जामुगुरि बेफोराव गोबां बर' स्कुलफ्रा दानजाबाय रायजोनो बेफोरखौ मानो फोरमायनानै होआ बिनि थाखाय माने प्रेस मिट होआ नङा होमबा दिनै नै दाखालि बावै आसाम सरकारा गले बुंनाय जायो जे नोंथांमोननि मोनसेबो कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै लिरना हरनाय लेखायानो दंथारो बेफोर लेखाखौ रायजोनो मानो खोन्थानो हाया आं बेखौसो बुंबाय थादों मानो सिरि थादों नाथाय नों इलेक्शननि मुङै आमुगनो होनांगौ बिजेपिनो होनांगौ जयन्त बिथांनो होनांगौ होनना बुंनो हायो नाथाय रायजोनि प्रब्लेमखौ प्रेस मिट
होनानै मानो बुंनो हाया आं दिनै बेखौसो बुंबाय थादों बे दायनिगिरि जायाखै होनबा नों बुंजाखागोन नों इलेक्सननि सोमोन्दै नोङो पेव बुंगोन नों रायजोआ स्कुल दानजाबाय गोबां LP स्कुलनि बर' माबाफ्रा दानजाबाय कलेजखौ खालामा होननानै बुंजाबाय बेफोरखौ नों रायजो मानो बुंनो हाया नङा होमबा रायजोनोथ' फोरमायाखै आं बुंनायखायसो बेनो आरो खोथाया